सोनाफोर आंनि जबानब्लग डिसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सोरबा माजियाव जे भगवान महर लानो सोनाफोर दा मुगाय ओमफ्राय ब्लगफोरा जोबोद लाबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो औ माय गड दिनैथ' ओमफ्राय सान्दुं दुंदों ओरैबादि स्पिडाव जि सुबायना सनाफोर आं दा बुंसै आरोना उफ आरो गोदि मोदि फिसा फिसौ दंबावोसो आरोना आंनाथ' आरो स्पिडाव नङाबा जायाना दासान्दि रावबो लाग्रा गैया होननानै जादों ओमफ्राय मा होनो उन्दुदोंमोन माबायावनो 4:30 सिखारबाय आं जायो बे समावहाय जाहोखांनानै 5:30 सिखारबाय न' सुबाय आं खुनुरुखुम आरो सिखारबावलायबाय थायै थानानै जायै बिमाया थाफायनो 6:30 बारलांबाय थांफिनबाय उन्दुगौबा थाफाबाय आङो सिखारबाथ' जेबो सुनो मोनखानाय नङा फिसालायाबो उन्दुदों उन्दुनाय लोगो ओरैबादि स्पिडाव सुहैबाय आङो सुयै स्कुल टाइम जागुलायनोसै आरोना फिसालायासो जि आथुर ओंखारबाय बेस्रा मामबार लाल साहा फुदुंनानै होबाय आङो मा होनना बुंनो सनाफोर ओमफ्राय आंबो जेने थेने लुस्रनानै लानो हाबाय जि मोजां मैला फुनो सानदोंमोन आङो मामबार फुलि स्र' ओमफ्राय ओरैबायदि खर' मानदोंना दुगैनो खर' लोबनोबो होननानै सेम्पु थावेल लानानै थांखाबाय आङो सिखारथ'नाय नङादां होननानै आरोना उफाय गैया सिखारबाय ओमफ्राय खर' माथाय आंना दा माला लोबनो मोनगोन आं मिथिला आरोना नंमारगौ गथ' उन्दै गोनांनि खामानिया एसे आलदा जामारो मा होनो खामानिखौथ' रावबो गिया सोर फाग्लाया खामानिखौ गिनो मावबानो जोबनायखौलाय खिन्थु ओरैबायदि दिगदार होग्रा थाबासो आसलि गथ'नाया आरोना दा आंखौनो नायदो ससेल' दुगैनो मोनबाय आरोना आङो खर' एथ' माननायखौबो लाहाबनांबाय दा माला मखा मोनगोन मिन्थिया मखा मोनबा लोब्बाय मखा मोनाबाथ' भगबान आंना माथायानो गाज्रि जाजोबगोन आरोना ओमफ्राय बेबायदि खर' मानफुनाय समाव आरो सोरबा माबा मोनसे बुंदोल' गैला बेफुरनाय बायदि जाजोबखानोसै आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआ मा सेयार खालामलांनो हायो आरोना जाबाय रेडि थ' साइकेलजों थांबानो जायो हाब्रुआ दंबावोदां सेन्देल गाननानैसो थांसैनो यगा मेटबो लांनांगौ नालाय साइकेलखौनो लांला जाहैदों बोरै लानो यगा मेटआबो कभार दंमोनफाहाय आलायनानै लाग्रा गावनो लांला मा होनना बुंनो मा सानो मा गोसोखाङो गान्दु सान्दुखौ आं सेट खालामथ'ला जों फुरा लामगोनसो आरोना आं गाफुग्रा गान्दु बग्राया मैया सोलायखादों जेने थेने सुनानै लानो हाखाबाय ओइ गावासो रेडि आगोल ससे दोनलांनोसै दखानसिम टिफिनबाबो जेबो गैया आंबो बानायस्लाबनो मोनासै दखाननिफ्राय हरनोसै आरोना सुजि थुजि दंमोन दंनायालाय वाव दिनै ओमफ्राय गरमा थानो हानाय नंला सुरज बाबा दा हाब्रुआ दंबा सेस जुथा गाननानै दानाबा सोरबा रिक्सायाव मखा मोनबा थिखाना हरफानोसैलै आङो बहा रानस्लाबबायनो रानमाराखैमोननो दैया जारलायानो लाजाया दाना सान्दुं दुंबाबो स्कुटिजों दोनबोनो मोनला आहा स्कुटि गैला नालाय थिग थाक थिखां हरफानो मोनबाय थांबाय दैया आदाया थांबाय थाङा गेलेया दैया जेजेसो जारला रायजोफ्रा अननायखायसो अननाय रिक्साफ्राव जेने थेने थिखोना हरनायखायसो न'आव माजों दोनलांगौमोन आङो बाब स्रां स्रिं लामनानै लाग'नो हाबाय बजा सियाराव आरोना गाफुग्रा गुफुग्रा लामस्रांजोब्बाय टेंटेने आं बख'दोंसो मा आइ हारसिं सोनो रोंबावलायदोंथ' बियो रोंदों खहे लाजिलै आया फारसेल' रोंदों सो ओमफ्राय आं दासो लाल साहा लोंनानै लानोसै आरोना नै बिस्कुट गोदि दङ बेजोंनो नै बिमा बुरैना बेनो जायो सिखारजेननायनिफ्राय दासो बहायनो मोन्दों आरोना आङो ओमफ्राय दोखो मेंनाय मोनलायबाय ओंखायनो हायावनो खावब' जिरायनानै लोंबाय आरोना आङो गोजौआव जिरायनो एनार्जि गैला फैदो बारा टाइम लाखायाना आदा जाबाथाय आंनो लागायनानै होफैफिनदो नाय मोजाङै ओमफ्राय दायो ब्रेकफोरखौ मोजां नायनानै होलांदे आदा दायो लागायफैफिनबा हाबाब बिमाया बबेथिंबा बेस्थ'बा नोंहा बिथिंसो बेस्थ' र' दिनै माथा मुथा लोबनानै होगोन आं बेस्थ' मा खिसि मोनजानो बिदि पामचार जानानै होनांगौ नोङो दा खालि था गारियाबो जि बुख्रा खाखाबाय आरोना साफा मानजिनांसिगोनसो फौजि बिथाङा फैबाथाय आयै गारिखौनो सुवा नामा नों फैसिगोन आंखौ
सुनायालाय सुयो गेजेर गेजेर दासान्दि सुनाय जाथाराखै मैयानि लाबोनाय मैगंखौसो हां जादोंमोन आरोना आङो ओमफ्राय आंहा नै अयभासाथ' मोजां नङा नैबेयो आंना हदाय थानो नागिरो आरोना बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय नै आदारा मैया एसे दोननाया ओमफ्राय उननि जानो होननानै एवनायखौ एसे दरसे दोनफिनलायो आरोना आं दा उफाय गैया ओमफ्राय हानानै लानाय संनो लानायखौ फिसौ दोनथ'नानै जोलैखौसो थुखैग्रोनोसै आरोना मानसिया फुरा रेडि जानानै दङ लगायनानै थांबायानो मालाय साखाखौ आरोना नै माथो खालामनो लांग्रा गैया नालाय साखा खुनानै लांफैनायनि होफैफिननायनि बारा लानानै थांबाय ओरैनो फाहामहैबालाय बिसिबां लानाय नङामोन आंना लांहायोबालाय माथो खालामबावनो बिदिनो जायो माजे मानसि गैयाबा फैसा गारनांगौबो जायो उसुबिदानि थाखायनो ओमफ्राय एसे सानानै नायनोसै आरोना आङो गोबावबो जाथारबायना एकदमबारे सायैयाबो खयदिन जाखो बावलायलांबाय आं माला भिडिअ हगारदोंमोन हिजिनानोमोन सानाय नायनोसै एसे जि फिसाजोखौ थुखैनानै फुथुहां जानायावनो हुरुमुर मालाय सफैबाय दसेनो हुलुस थुलुस आरोना जै भले बाबा आयौ आफा बुख्रा खाबाय नामा खालामखो मा माखो आङो दा बुंसै back to my work संनो लाहार फाहार खालामफिनबाय आङो ओरै आंना फिसाजोआ सामब्राम गुफुर देनानै होदों दे देना हो भगबान नानि दे माबा देदो ओंख्रि संसै आङो गावसो सिथों सिथाबा बेनोसै सनाफोर आं संनायखौ देखायलायला आरोना नर्माल संनाय बिदिनो नों आं जेरै सङो बिदिनोसै आरोना ओमफ्राय जेबो गैदेरा लोगोआवहाय जास्ट आसार जाबा जाबायसै आरोना जाखां लोंखां आङो फुंनि सुनाय जिफोरखौ थिखांस्रांनानै आरोना सनाफोर ओरैबायदि खर' मानिया थानो हाला आंना ओमफ्राय आं उफाय गैयैयाव न' सिङावनो लोबनांगौ जाबाय आरोना जि मानख्लाबनाय थानो हायि माने एफा अखा एसे एनै सिनाय मानाय ओमफ्राय दिनैसो सान्दुं दुंनाय ना अब्लाथाय आंना अयथासार जायो ओमफ्राय सेम्पु मिनानै थैगोन सानस्लिक सेम्पु ओमफ्राय डभ कन्डिशनार गैया आरोना जोबस्रांनानै दं बेनि कन्डिशनार गैया बेनि सेम्पु गैया ओरैबायदि ओमफ्राय नै फिसाजोआ हासिब हालाजोंसो गाव मोनासैवा नालाय बे दैखौ हासिबजोंनो बुज्रावनोसै थैखागोनसो बिदिनो खिफोर आंना अबस्थाया बियो दानिल' नङा दानि गोरलैयावथ' दा बुंसैमोन खानायाबो गोलाव लाफ्लांदोंमोन ओरैबायदि जायोमोन बेयावनोसै आरोना बे सिनावनोसैमोन जेब्लायबो रावबो गैयामोन ना दाबो बिदिनो आं दा बिदाखौ नेनो सानदोंमोनबो दा बिदाया फैगोन 2टायाव गगोन आरो टाइमानो गैया गावहानो 3टायावनो टिउसन बेबो हास्लाबखानाय नङा ओंखायनो माननायाबो थानो हाला बेयावनो लोब्बाय आं ओंखाम जाखांनानै आरोना थांहैथां माहैथां ओमफ्राय मा होनो आंनि गोसोनि गोदै रावनि एक्ट्रेस बादि नुयो आरो आंखौ औ आंनोमोन मैया सासे बिमाया होनफिनबाय नालाय ओमफ्राय आं गोसोखांफिनबाय आरोना ओमफ्राय फेसबुक खुलिनानै गोदोहाय लोगोफोरजों लोगो मोनलायनाय समावहाय नों उमुगनि एक्ट्रेस नामा नों एलबाम गायो नामा होननानै जा सोङोमोन आरोना आंखौ मोनथिया बबे आंनि बे मोब्लिबलि महरखौ आंनि गोसोनि गोदै रावनि मालाय सुन्दर एक्ट्रेसजों एखे अम्बिका ना मा होनो बेजों आरोना ओमफ्राय जोङो मायाव मोनखोमोनथाय बे एलबामा ओंखारबा आरोना बिनि उनाव ओमफ्राय आंखौ जि मानसिफ्रा बिदि बुंबाय थाबाय आरोना नंथारा ओमफ्राय एखे आं नायबाबो सिनायथारा आरोना ओमफ्राय मेगना एसे बोरैबा साइडजों नायबा नुयो आरो एखमबाहाय ओमफ्राय नेक्स्ट एलबामा माला गागोन होनदोंलै आंखौ आं सानबाय आरो आयौ सेल खालामसै आं लोगोफोरजों नमारो नामाथाय सोरबा आंखौ होननानै आरोना ओमफ्राय बै समाव खानाया स्ट्रिट नङि समाव खानाया आंनाबो बे टाइपनिनोमोन बिनि बायदिनो हांमोन आरोना बिनिजों जाबजों फेसबुकआव एखमबा हगारलायनानै फट' हगारोमोन नालाय मबाइला एसे फिसा ओरैहाय खुनुरुखुम थायोमोन ना आगोलावहाय केमेरा गोनांल' नकिया बेजों खेबनानै होलायनोसै आरो ओमफ्राय आंखौ जि एखे नुथारो साइदों ओरै थानानै होबा ओरै एखे नुथारो होनलायनोसै आरोना मिथिला आरो माथोबाव आरोना आं बादि बहुदानो बुङो सोरनिबा आथिमंगल थांबा हाबायाव थांबा नों उमुग नामा क'क्राझार नामा मानि नामा होनलाबायो आरोना माने आं बादि एखे सातजनसो मानसिफोर खिन्थानाय मोनबाय आरोना आङो अबेबानो आं मिथिला लोगो मोनबा मोजां मोनगौमोन आं खाथियाव आरोना जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय बिदिनोसै आंना सोलियो दा आं कन्डिशनार एसे होनानै दोनदों सुबावनांगौसो सुनानैसो फुगारस्रां लोबस्रां थिग थाक 2टायानो जाखासिगोन आरोना स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय दा आंना स्कुटिया मोजां जाबाय स्कुटि उरायनाय नुफिनसिगोन आंखौ सम थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय